बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन BBCA नि दैदेननायाव बा बानजायनायाव बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशननि मोनसे दालाय इयुथ बा जोहोलाव हानजानि जा दिनै 66थि बोसोरारि जथुमा बे 66थि बोसोरारि जथुमानि गेजेरजों 3 लाख बर' ख्रिस्टियान थानाय जोंनि बे BTR सिंनि बर' रायजो राजाफ्राबो बा बर' ख्रिस्टियानफ्राबो बर'नि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि सिबिनायाव जेब्लायबो आखा-फाखा बेखौ थांनाय 66 बोसोर जोङो बाहागो लाफैनानै फोरमान मोनबोगासिनो दङ। जानो हागौ आंनि बैसोआ 60 बोसोरनि बारा 60 बोसोरसिम थाङाखै, अब्लाबो जेसेबांसिम आं जिउ खांनाय गोसोखांनाय सम बे समसिमनि गेजेरजों बर' थुनलाइ सिबिनायाव, बर' हारिमु सिबिनायाव, बर' राव आसारखान्थि सिबिनायाव बर' ख्रिस्टियानफ्राबो जे मालाबाबो गेजेर नङा, मालाबाबो उन जानानै थायाखै, बेखौ जोङो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजोंबो मिथिनो मोनो बा हायो। नैबे मोनसे जोंनि फोरमान। जिउ दिङा होननाय 27थि बिसान 27 इस्यु, बे 27थि बिसाननि गेजेरजों बर' ख्रिस्टियानफ्रा BTRआव थानानै बर'नि थुनलाइ, राव आरो बर'नि हारिमुखौ माबायदि बेरखांहोदों, बे 27थि बिसान जिउ दिङा मेगाजिननि बोसोरारि मेगाजिननि गेजेरजों एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों जा मेगाजिन बहनो, लाइसि बहनो, बे लाइसिनि गेजेरजोंनो जों फोरमान होनो हायो। बेनिखायनो जोंनि आजै-आजौनिफ्रायनो फ्राय जोङो जुदि बर' ख्रिस्टियानफोरनि हिस्ट्रिखौ नायोब्ला 1838 most probably, if I am not wrong, बेनिफ्राय जों जुदि नोजोर बोयोब्ला जोङो नुनो मोनगोन बेवहाय बेंगल पार्टनि जा बर'फोर आरो आनडिभाइडेड गवालपारा जिल्लानि जा बर'फोर, इनक्लुडिं बै समनि जोंनि जा आपार आसामनि बर'फोरनि जा थुनलाइ सिबिनाय, बेवहाय जों जुदि एडवार्ड गेटमोननि समनि जा बर' समाजनि गेजेरावहाय ख्रिस्टियान धोरोम फोसावनाय, बेफोरखौ नायोब्ला बर'फ्राबो जे सोरनिबा नासयनाय, सोरनिबा गादबनाय, सोरनिबा सोबख'नायनिफ्राय बर' हारि आरो बर' हारिमुखौ बासायबोनायाव बर' ख्रिस्टियानफ्राबो मैखोम बिहोमा दङ, बेखौ जोङो मोनथिनो मोनो। जिखियानो जायाथों, पास्ट इज पास्ट। एट प्रेजेन्ट जों मा खालामनो नागिरदों, बेनि मेइन थांखियानो जादों दिनै जे जोङो इयुथ केम्प मोनसे फाथिदों बा खुंदों। बे इयुथ केम्पनि गेजेरजों जोंनि बर' ख्रिस्टियान जोहोलाव जोहोलावजोफोरखौ बोखांनायजों लोगोसे एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनिफ्राय बोखांनायजों लोगोसे सैथोथि, गोथार बेखौ फोरोंनायजों लोगोसे समाजावहाय बर'नि हारिमु, राव थुनलाइखौ इम्पेक्ट होनायनि मेइन थांखियानो जादों दिनैनि बर' इयुथ केम्प फाथिनायनि मेइन थांखि। थेंक इउ। सार, दिनैनि बे 66थि एनुवेल कनफारेन्सआवहाय मा बुंगोन? आङो देग्लायनि बे 2023 मायथाइनि जेनाखि 66थि जोंनि लाइमोनफोरनि जथुमा, बे जथुमानि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो आं इच्छा जादों। जोङो बे एनुवेल इयुथ केम्पखौ खालामनायनि मोनसे उद्देश्य दङ, जाय जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफ्रा एबा जोंनि लाइमोनफ्रा गोबां बिसयावहाय उनस्लदनानै थादों। जेरैहाय बिसोरो फरायनायफ्राव दावगानो हायाखै, मोजां सोलोंथाइ बिसोर लानो हायाखै, आरो गुबुन गुबुन बिथिङावहाय बिसोर जौगानो हायाखै। जोङो बेफोरखौ माबोरै जों जौगाहोनो हानो, जोङो बेफोरखौ जोङो लानानै जोङो इसोरनि रावनि जुगिदि जोङो शिक्षा होनायनि गेजेरजों थांनानै थानायनि जेनाखि राहा लामा, जोङो बेखौ बिसोरनो जोङो खोन्थानानै जोङो होयो। आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफ्रा जौगानो हादों जिउआव, मोदोमाव आरो थांखि होसोनायाव
जौगानो हानायखौ जोङो नुनो मोनबोबाय थादों। माखासे समफोराव जों नुबाय थादों माखासे लाइमोनफोरा जिथु गाज्रि बेसाद एन्टि ससियेल एक्टिभिटिस ड्राग्स बाहायनाय बा निसा बुस्थु बाहायनाय बेफोराव गफबनानै थानायखौ जों नुनो मोन्दों। जाहोना मा जानो हागौ? बिनि जाहोना माखासे जेनोखि जोंनि लाइमोनफोर बे लाइमोनफ्रादि एन्टि ससियेल एक्टिभिटिसआवहाय गोग्लैदों आरो ड्राग्स एडिक्टेड जानानै दङ। बिनि मेन जाहोना जाहैबाय जोंनि पेरेन्ट्सफोरनि बेयावहाय एसे केयार खालामनायनि लेकिंस दङ आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि लेकिंस दङ। मानो होननानै बुङोब्ला गोबां जोंनि बिमा बिफाफ्रा आरो दैदेनगिरिफ्रा देरबोनाय लाइमोनफोरखौ जोथोन लानो हायाखै, मोजाङै नायबिजिरनो हायाखै। बिनि जाउनावनो बिसोरो बेबायदि अबस्थायाव गोग्लैनानै दङ। निस्सय इसोरनि जिथु बोसोन बा गियानखौ लायोबा बेजों सुस्रांजागोन नामा? औ, जाय बेक्तिफ्रा इसोरनि रावनि जुगिदि आरो गावनि फोरोंगिरि बिमा बिफा गेदेरफोरनि बोसोननै सोलिनानै थांगोन, गमामायैनो बिसोरो मोजां थांखि सुजुनो हागोन। आरो जाय एक्टिभिटिसआ गाज्रि गावनि थाखाय समाजनि थाखाय बे गासैखौबो बिसोरो सुस्रांजानायखौ मोनगोन आरो बिसोरो गुरग'नो बिनिफ्राय हागोन। गोबांथार लाइमोनफोरा नैबे जिथु हाबाफारियाव बाहागो लादों बिथांमोनखौ खौरां बिजोंनि दारा मा मेसेज होनो सानो? आङो बे 66 एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों जेसेबांनाखि बे जथुम्मायावहाय बाहागो लादों, आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बेखौनो खौरां होनो आङो हास्थायदों, जाहाथे मिथिनाय मानसिफ्रा बेबायदि प्रग्रामखौहाय जुदि खोनायोब्ला बाहागो लायो। मानो होननानै बुङोब्ला बेबायदि मोजां प्रग्रामनि गेजेरजों मोजां थांखि सुजुनो आरो गाज्रि मावनायफोरखौहाय गावगा सिनायनो मोनदांनो हायो। बेनिखायनो बेफोरबायदि प्रग्रामावहाय फैनानै बाहागो लाफैयोब्ला आङो फोथायो बिसोरो बेबायदि गाज्रिनिफ्राय गुरग'नो हागोन आरो मोजां थांखि होसोनो हागोन।